Hey, what's up everybody? नोंथांखौ बयखौबो बरायबाय दिनैनि गोदान फ्रेश भिडिअ स' दिनै नोंथांमोननि थाखाय देखायगोन तेजपुराव दं आं दंफैयो दिनै तेजपुरनि मोनसे जायगायाव देखायगोन नोंथांमोननो ब्रह्मपुत्रजों नांजाबनाय ओरैबायदि मोजां लकेसन दं नोंथांमोननि थाखाय देखायलांगोन आं फारि फारियै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे उपाय गैया मा खालामनो हारसिंसो सिंगोल मानसि नालाय बेरायनांगौ जायो माथो होनबा नायदो फैदो टिकेट लानि টিকেট ওলাইছে যাব টিকেট আছে এখন কিমান টিকেট মোবাইল আছে टिकेट लाखांनायनि उनाव दा जों सफैबाय गेट मेन गेटआव टिकेटखौ बिथांनो होबाय चेकमेननो चेक खालामनानै बिथाङा आंखौ आगार हरबाय दा आं नोंथांमोननो देखायलांगोन फारि फारियै स' आं गेटआव एन्ट्रि खालामबाय नायलांबाय था नोंथांमोननो फारसेनिफ्राय देखायलांजोब नोंथांमोन सारि सारि लारि लारि नोंजों सेफैलागासिनो दं मानसिफ्रा आरैजाय नायफैगोन आंबो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों बेयाव माबायदि नोंथांमोननो फारि फारि देखायलांगोन एकदम माने A to Z दा गोजौ लामाया नै गाखोलांगासिनो दं स्टेप बाय स्टेप वेल दिनैथ' देवबार सानडे मानो होनबा स्कुल बन्द नालाय बिराद गथ'फोर स्टुडेन्टफोर दंफैयो नायनो हाबाय गोबां स्टुडेन्ट जादों Wow, so मेंजोब्बाय बिरादनो नायनो हागोन बै गाहायनिफ्रायनो गाखोबोना फैदों आरो दंबावोसो गाखोनो आरो जि गोजौ दासिम मेंबाय नोंथांमोननो देखायगोन गासिखौबो फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय जोबोद मेंबाय मेंनायजों लोगोसे स' गोलोमजोबबोबाय स' जारौमोनाबो एकदम आखाइजों गिसिब सिबगासिनो दं गरमजों थानो हायियाव स' आंखौबो एसे सिबना होबा मोजां जागौमोन मानो होनबा दिनै बोथोरा जोबोद गरम बेखायनो दिनै देवबारखायनो जोबोद मानसि दं वेल बैखौना हट बुरि बुरिनो जोबोद सेल्फि लागासिनो दं नै बियो जाबाय कृष्ण राधा कृष्ण दिनै खिन्थु कापोल सासेबो नुवासै सिंगेल मानसि कापोलफोरखौ नायनो बाखायो बेखायनो भाग्य मोजां दिनै रावखौबो कापोल बिदि नुवाखिसै ओरै गाहायथिं ओंखारलांला गोजौजों दावखोफिनसै Oh shit.
बेयावसो दं सानै आंजों समायगौमोन सालिया wow सोर जाखो बेलाय एक्टर ना बिलियन सोर सोरखौ बुथारखोलै आरो मानो बेबा जोबोद इन्टारेस्टिं दिनैनि ब्लगा स' नोंथांमोनासो मारै मोन्दों मोनथियाखै कमेन्टआव फोरमायहर नोंथांमोना स' होमबा जों आवगायाव दावखोलांनि सबसे गोजौआव थांनानै देखाय नोंथांमोननो आङो एकदम बिउटिफुल नेचारेल आरो ब्रह्मपुत्र कापोल्सआ बैयावसो दं बाइकआव मोजां थांखायाखै बिथिंजाय कापोल दं खिन्थु गोजौआव रावबो गैया खालि खालि नायनो हागोन फ्लावारफोर दं बिराद जोबोद समायना ब्रह्मपुत्र रिभार देखायगोन सबसे गोजौनिफ्राय बेयाव गाखोगोन नायदो ब्रह्मपुत्रखौ वेल बेनो जाहैबाय तेजपुरनि अग्निगढ़ पार्क सबसे तेजपुराव फेमास पार्क होनोबा बेनो अग्निगढ़ बेयाव नोंथांमोना जुदि फैयाखैबा नायफैनो हागोन जोबोद समायना आरो एयारबो मोनो आई मीन बार जि मोजां खोलो खोलो बार नाङो नायनो हागोन ओइजाय लारि लारि फैदों मालाय दासो फैहांदों बेनिफ्राय ओरैबादि नेचारेल बिसोर सानैखौ नायनोनो बाबाय ओरैबादि माने बिसोर मा जाखो माने फट' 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 खानाय हगारलायबाय ससमा गानलायबाय माबा आधा घन्टा बिसोरनि थाखायनो आंनि ब्लगखौ आं सालायनो हायाखै आई मीन लाजिदोंबो आङो मानो होनबा केमेराबो गैया जाहैबाय आंना डिएसएलआर स' बेखायनो हे नै आंनि बेक साइडआव नाहरदो नोंथांमोना जोबोद कापोल गोजा दंजोबो केमेरा लानानै बेबो डिएसएलआर बक्सो आंहा स' लाजिबाय मानो होनबा आंहा केमेरा डिएसएलआर गैया स' बेखायनो
आङो गाहायाव ओंखारबोबाय स' मानो होनबा बाव थाबाय थानो बाबाय आङो मालाय सब केमेरा लानानै एकदम मोजां साफायगासिनो दं गावबा गावनि गार्लफ्रेन्ड बा बयफ्रेन्डखौ साफायलायगासिनो दं स' बेखायनो लाजिबाय आङो ओंखायनो दा बायहेरायाव ओंखारबोनानै दा आङो ब्लगखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय जुदि नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा आंनि ब्लगखौ दिनैनिखौ स' नोंथांमोना लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो लोगोसे मा खालाम नोंथाङा जुदि गोदानबा आंनि चेनेलाव स' साबस्क्राइब खालामनो दाबावखा आरो लोगोसे बेल बटनखौ थांनानै अल सेलेक्ट खालामनो दाबाव मानो होनबा आं बिदिनो गोदान भिडिअ लाना फैबाय थागोन नोंथांमोननिसिम स' थेंक इउ स' माच